उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय खाग्राबारि जि दखरा एबसु खाग्राबारि दखरा एबसुआ जिहेतु मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइ बेखौ नोजोर बोनानै जिहेतु जिल्ला एबसुआ मोनसे थांखि लानाय बायदियै जि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि थांखिखौ मावफुंनो थाखाय जिहेतु जिल्लानि बिथोन बायदियै जिहेतु खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि बिथांमोननि जि टेलेन्ट सार्च एग्जाम लानो होनाय बेखौ दिनै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बेयाव दिनैनि जि सेथि जि बेखेवजेननाय हाबाफारि बेयाव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथां जितेन बर' बिथाङा जिहेतु बाहागो लाफैनानै जि गिबि खेब जि पेपार बेखेवनाय बेखौ मावफुंना होदों आरो बेयाव जों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बिथांनिसिम साबायखर बावदों आरो जोंनि जि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गामि ओनसोल माखासे जोंहा जि गामि ओनसोलफोराव माखासे गुदि फरायसालि दङ बेफोरनि जों माखासे फरायसा बिथांमोना गावबा गावनि जि फरायसालि बेयाव थांनानै जिथु आनजाद होफैदों बेनि थाखाय जोङो गारजेन बिथांमोनखौबो खावलायदोंमोन आरो जि मोनफ्रोमबो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनखौबो खावलायदों आरो बे लेखायै बिथांमोना जोंनो दिनैनि जि टेलेन्ट सार्च खुंनाय बेयाव मददथि होदों बिथांमोनसिम साबायखर बावदों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सिङाव थानाय खरासाल जि गुदि फरायसालि बेयाव जों दिनै गिबि खेब जि बेखेवजेननाय हाबाफारि बेखौ लादों आरो बेयाव जोङो खाग्राबारि दखरा आफाद हिसाबै जिहेतु गाहाय फोरोंगिरि बिथांमोना जथेस्थ' जोंनो मददथि होनानै दिनैनि जि बेखेवनाय हाबाफारि बेखौ हेफाजाब होदों आरो ओनसोलनि जि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लानानै मददथि होदों जिहेतु बे टेलेन्ट सार्च एग्जाम बियो जोङो दिनै सानसेल' जागोन गासै दखरा आफाद हिसाबै मोन 13 फरायसालियाव जिहेतु खुंफुंदों मोन 13 सेन्टारखौ जोङो सायख'नानै बेयाव खुंनाय जादों दिनै जोङो सानसेनि थाखाय बे जि आनजाद बेखौ लादों 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम 2 घन्टा सम बेखौ लादों आरो जोङो दखरा आफाद हिसाबै जों बेखौ साबेसे केन्डिडेट बेयाव गासै मोन 13 सेन्टाराव गासै 352 फरायसा बिथांमोना बाहागो लादों थाखो 3 थाखो 4 आरो थाखो 5 बिथां जि मोनथाम थाखोखौ लानानै गासै 352 फरायसा आनजाद होगिरि बिथांमोना बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुआ गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब बे मावथांखि बायदियै जोङो गुबुन गुबुन दखरा आफादफोरजों लोगोसेयै उदालगुरि जिल्ला एबसुआ थांनाय एग्जिकिउटिभफोराव थांखि लानाय बायदियै जि गुदि फरायसालिफोराव रोंगौथि सायख' आनजाद लानाय बे हाबाफारिया दखरा एबसुआव जागासिनो दङ। थिग बेबायदिनो खाग्राबारि दखरा एबसुआबो दिनै खुंफुंनो लादों। बे हाबाफारिखौ आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै बरायदों आरो बेजों लोगोसे दखरानि सिङाव थानाय मोन 13 सेन्टार बिथांमोना लादों आरो बेयाव गासै 352 फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों होननानै आङो मोनदों। आङो बिथांमोनखौ लोगोसे बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय जोबोद खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरदों जिहेतु बिसोर बाहागो लाहोदों। लोगोसे खाग्राबारि दखरा एबसुनि सिङाव थानाय गासै मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे नैबे जिथु हाबाफारि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा उनाव जिहेतु जों मोनसे कन्फिडेन्ट बिथांमोननि कन्फिडेन्ट लेभेला जिथु बांगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावखौ राफोद मोनसे गुन गोनां सोलोंथाइ मोननो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों। जिल्लानि जानानै आं दखरा एबसुखौ साबायखर बावदों आरो मेलेमजिबि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौबो लोगोसे दिथागिरि बिथांमोनखौबो फरायसुला फरायसुलिफोरखौ बाहागो लाहोनायनि थाखाय आङो साबायखर बावदों। जायफोरा दिनै आनजादाव जिरायदों फरायसाफोर बिथांमोननि सायख'नाया मा मा थाखोआव सायख'नाय? बिथांमोना
गुदि फरायसालिनि थाखो 3, थाखो 4 आरो थाखो 5 बे मोनथाम थाखोखौ लानानै बिथांमोना नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ लादों। बिथांमोना बेयाव जिथु जोङो गुबुन गुबुन गोजौ थाखोनि जि आनजाद बे आनजादफोराव जेरै जोङो माने गावनि मुं थिसननाय माखासे एडमिटआव फिलआप खालामनाय आरो OMR मार्कशिट जिथु जों फिलआप खालामो बे फिलआप खालामनाय बिथांमोना बेबायदि राहा खालामदों। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा बेबायदिनो उनाव जाहाथे माने गिनाय आनजाद होनो गिनाय आनजादाव थांनो बानाय बे हुदाफोरा जाहाथे गैया बे हुदाखौ नायनानै दखरा एबसुआ बेखिना थाखो 4 थाखो 5खौ लानानै बिथांमोना बे आनजादखौ खुंदों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।